हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनाय थालायबाय बावखुंग्रि फैदोंमोन दिनै ओरैबायदि मेंबाय दा नै गाखोनानै ओरैबायदि गोजौ गेजेर खन्द बारनानै जोङो दंफैयो दा दसे रेस्ट लाबाय बारस'ग्रा लामाजोंसो दं आरो जोङो दंनाया बिराद मेंदों लोगोफोर मेंबायनो आजां मेंबाय ओरैबायदि मेंबाय माने गोदो फैबाय थानाया ओमफ्राय 2015 खनसे गाखोफैदोंमोन आरो बेनिफ्रायनो गाखोनाय जायाखैमोन दिनैसिमहालागै खनसेबो अब्ला सानना लादो 9-10 बोसोर जाबायमोन आरो लोगोफोर नैबे बोसोराव 2025 आव गाखोफिननाय जालायबाय माने बिदि हाजो गाखोफेराखैमोनलायथ' ओरैबायदि खस्थ' मोनबाय आरो दिनै हाजो गाखोनायाव माथो होनबावनो लोगोफोर मेंबाय गरमबो जाबाय गोलोमजोबबाय थानो हाला मोदोमफ्रानो रिमोनलाजोबखाबाय नायदो लोगोफोर बे सानै दं नै दलर जिरायगासिनो दं सानैया सोर हाजो गाखोनानै मोजां मोनदों कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो लोगोफोर दा र' सोरखौबा लोगो हमलाहैसै ओंखारनाय टाइमाव दा मेंबाय गाखोनाय टाइमाव ओरैबायदि मेङो नोरैजायबो मानसि दं आरो लोगोफोर बारस'ग्रा लामा आरो बियो नैबे गाखोथारनानै मोनहां जाबा मोनसे औवानि दालां मोनोथ' मन्दिर दङ बिनि सिगांजों लेफ्ट साइडजों मोनसे बारस'ग्रा लामा दं आरो जों बे बारस'ग्रा लामाजों दंफैयो दा बेजों बारस'लांसै आरो जों सिदा मानो होनबा एसे थाब सर्टकाट सहैयो ओमफ्राय लामायाव एसे गोजौआ खम आरो बियो समान थाबायनाय जायो आरो प्लेन लामाया अब्ला नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना गाखोलांबाय नै लोगोफोर बारस'बाय होख्लायलांसै नै रावबो गैखाया सिरि बारस'ग्रा लामाजोंसो होखाबाय जों हयले ओरै माखासे थांगारबाय नै सानैया साथाम सानैथ' नङा फैगोनलै बिदि हाजो गाखोनांगौबा सेस दोखो मेंबाय लोगोफोर जाला बावखुंग्रि हाजो गाखोनो लुगैग्रा जादो आदै दाना नै बेखौ गाखोनांगौ थैबाय गाखोनोसै दे थेवब्लाबो मेङालाय बावखुंग्रि हाजो गाखोनायखौ मेंनानै मा जानो बिदिलाय ओरै भिउखौ नायदो लोगोफोर ओरैबायदि मोजां जायगा थाबाय थाथावथावखा हुइस थांनोनो बालायनायसोमोन जायगाया नायदो बिराद मोजां लकेसनाव सफैबाय मेंबायबो ओरैबायदि मोजां सिनारि नाय लोगोफोर पुरा गोजौआव सफैथारबाय बिराद मोजां सिनारि लोगोफोर नाय लोगोफोर थाइबें जानोसै मोनसे थाइबें जानोसै नै जाला गरमा बयबो फाइनालि मोनथारसै लोगोफोर ससेल'सै मस्थ' 500 मिटारानो जावलादा बैयावनो नै लोगोफोर मोनथारसै डेन्जारखौसो लोगो मोनफैबाय फैनानै नै फाइनालि लोगोफोर जोंना एक्टरा
स्प्रेडबो माबाबो बियो जोबथा जोबजानो लोगो मोनफैजोब्बाय नै फैयै फैयै गारदावहैसै ना बावखुंग्रि हाजोआव मोनफैथारबाय नै फुरा ससेल'सै मोनबायानो सफैबाय लोगोफोर फाइनालि साक्सेस गाखै नै फुरा GoPro लागायनानै सोरगिदिं गोर